Hi guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। नै दा जोङो रुमनिफ्राय ओंखारनानै ससे माने बे बाइकखौ गोबां खम नुनो मोनदों आङो। आं दा जेबे जायगायाव दङ बेवहाय नुबाङाखैनो बारा। ओमफ्राय गुबुनफोरखैजा थानो हागौ बेखौथ' आं दा मिथिला। जायखिजाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, आं खोन्थाबाय थाथ'लायला। रिक्सारबो नुवाखै ओमफ्राय माबाथ' सिगाङाव मोजांसिन जायो। मैया नुबोनाया नुलांनाया मेथाइ जाग्राया इयाव दंमोन। जा मोनसे सोरां हायाहाय दामथार खोमा। Sale, chao. Dạ. Cái đá bún nó giặt lấy không đâu vậy? Mà con mày cái này. Đó, cái thau dừa. Xếp lên ra, xếp lên đây.